सिगाङाव आङो बिपिएफआव बिराद सिगांनिफ्राय आं जगदान दंमोन दिनै आं फैनो गोनां जाहोना जाबाय जोंखौ बै समाव लाबोदोंमोन बिसोरो फरायनाय होगोन गासिबो लजिं फ्रि टिउसन फ्रि एडमिसन फ्रि बिनिफ्राय 2000 मान्थलि बिथन होगोन होननानै जोंखौ थगायनानै लाबोदोंमोन दिनै जों फैयै फैयै मोनबोबाय जों 17 बोसोरसिमाव जों जेबो अनसुंथाइ मोनाखै बेनि थाखाय जोङो ससे लामायाव जोङो खारनानै बेनिफ्राय हिन्जाव लानो गोनां जाबाय उपायथ' गैया दा बेनिफ्राय जोङो मेघालय बेंगालर जों खारनानै जों गावनि लाइफखौ दानांगौ जाबाय गावनि फिसा फिसाखौ जों नायनांगौ जाबाय बिनि थाखायनो जों दिनै दुखु मोनदों फोरमाय मोनदों जोंखौ बिपिएफनि मानसिफ्रा खुनु दिन नायसनाखै आरो जोंखौ इयुनाव नायनाय नङा बिसोरो मानो होनबा बिसोर 17 बोसोर सरकार थासेयावबो जोंखौ इनाय खालामनाया बिराद अयनाय जादों बिनि थाखाय जों दुखु मोनदों बिनि थाखाय जोङो थांदों मेघालय बेंगालर थांनानै जोङो गोबां दुखु मोनदों जों गावनि जायगायाव जुदि डेभेलप दंनायमोनबा जों बेफोरबायदि जायगायाव थांनांनाय नङामोन दिनै जों गावनि लाइफखौ सुफुंनो थाखाय गावनि सरकार थासेयावबो नायसनजायैयाव जों बेफोरनि थाखाय जों बिदि जानांबाय दिनै बेखायनो जों प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल हान्जाखौ जों जगदान होबोनाय जाबाय बेनि थाखाय जोङो प्रमद सारनि दैदेननाय बे आफादाव जों इउपिपिएल दोलोआव जों दिनै जयेन जाफैनाय जाबाय।